दिनैनि समाव इउपिपिएल हान्जाया बिटिसि सरकारावबो खुंथायनि बिबाना दङ, आसाम सरकारावबो लोगो लोब्बा खुंथायनि बिबाना दङ आरो एनडिएनि मोनसे एलायेन्स पार्टनार हिसाबै इउपिपिएल हान्जाया रायजो राजाफोरनिसिम गाहाम सिबिथाय होनो जों सिगांबोदों आरो फैगौ समाव बिटिसि सरकारनि गेजेरजों, आसाम सरकारनि गेजेरजों दुलाराय बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरखौ सिबिनो थाखाय जों बायदि रोखोमनि खामानि मावदों। सरकारि बिथांखियारि बिथिं महरै बेफोरनि सायाव जोंनि हान्जानि सुबुंफोरजों, हान्जानि बिबानगिरिफोरजों, हान्जानि सोद्रोमाफोरजों जों लोगो हमज्लायनाय जोङो असिलायै जों दिनै बेहाय सराइबिल समस्थियाव जोङो जोंनि बुथ लेभेलनि जों सोद्रोमाफोरखौ लोगो हमफैदों। जों हान्जानि बाथ्रा सावरायदों। जोङो फैबाय थानाय समाव जोंनि हान्जाखौ जों रायजो राजाफोरनिसिम जों मोजां सुबुं सिबिथायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जों जाहाथे दावगालु बिथिं फारसे जों दावगाला होलांनो हायो, बेनि थाखाय जों बाथ्रा सावरायदों। बेवहाय गुवारै दिनैनि बे सराइबिल ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बुथ लेभेलनि सोद्रोमाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैदों। बेनि थाखाय आं बुथ लेभेलनि गासै सोद्रोमाफोरखौ जों thank you होयो, साबायखर बावो। थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बर दाननि 15 खालाराव इउपिपिएल दैदेननाय बिटिसि सरकारा दानायनिफ्राय दिनैसिम 3 बोसोर आबुं जाबाय। बे 3 बोसोर आबुं जानाय समाव मानगोनां जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि, बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जानाखि बिटिसि सरकार जादों, बे सरकारा दिनैसिमाव मोन 30निबो बारा सरकारि फ्लेगशिप प्रग्राम जों साजायनानै, जों सुजुनानै दिनैनि समाव आइजो माहारिफोरखौ रांखान्थियारि बिथिं फारसे गावनि गाव आथिङाव गसंथानायनि नामाव जोङो माइनाव सोरां बिथांखि जों बिथांमोननो जोंनि खोथा होनाय बायदियै 25,000 राङै जों बिथांमोननो जों राङारि मदद होदों। बेनि अनगायैबो दिनैनि समाव प्रेगनेन्ट आइजोफोरखौ जोङो प्रेगनेन्टनि 5 दाननि सिगां आरो डेलिभारि होनायनि 5 दानसिम जों 10 दानाव, 10 दानसिम दानसेयाव 1,000 राङै जोङो राङारि मदद होनो थाखाय आइ अनसाय बिथांखि जों आथिखालाव जों सरकारा बिथांखि फोसावदों। बेनि थाखाय दा जों आइजोफोरनो जोङो बेबायदि मदद होनाय सिगां लादों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारि, राव धोरोमारि सुबुंफोरनि मठ मन्दिर, नामघर, थानसालि, गिर्जा बायदि बायदि फसंथानफोराव जोङो 2 लाख राङै जोङो राङारि मदद होनायनि गेजेरजों जाहाथे मठ मन्दिर थानसालिफ्रा, बाथौ थानसालिफ्रा, ब्रह्म मन्दिरफ्रा जाहाथे मोजां थासारिजों लुफुंनो हायो, जों बेखौ जों दा रायजो राजाफोरनो जों राननानै होबाय। बेनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिङाव जोङो जोंनि ओनसोलनि जाखांफु सेंग्रा सिख्ला सोलोंथाइ बिथिङाव गोरों गोरा खालामनो थाखाय जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 मिसन खालामनाय हाबाफारिनि गेजेरजों आथिखालाव सेथि फेजआ 50सा फरायसाफ्रा दिल्लीयाव थानाय मोनसे फसंथानाव 11 दाननि बेसेन नाङै कचिं लाना फैबाय, इउपिएससि कचिं। आथिखालाव सा 50 आरोबाव फरायसाफोरा आथिखालाव इउपिएससिनि कचिं लानायाव दा बिथांमोना नांजाबना दङ। थांनाय समफोराव जोंनि इउपिएससि कचिंनि गेजेरजों गोबां फरायसाफोरा गोबां केरियार दानायनि बाथ्रानि गेजेरजों गोबां जाफुंसारबाय आरो फैगौ समाव बड'लेण्ड हालामाव जोङो जाहाथे रोंगौसा गोनां IAS officer, IPS officer जों दिहुननो हायो, एपिएस अफिसार जों दिहुननो हायो, जों बेनि थाखाय जों गोबां बिथांखि नाजावदों। दिनैनि समाव बे बड'लेण्ड हालामाव गोदान मोन्दांथि, गोदान जौगानायनि जानाखि मोनसे गोजों बिदिन्थि, बे बिदिन्थिफोरा मोनसेनि उनाव मोनसे जौगालांनो जों सालायनायखौ जों नुनो मोन्दों। फैगौ समाव बेबायदि थासारिनि गेजेरजों जों जाहाथे बड'लेण्ड हालामखौ बा बिटिआर ओनसोलखौ जों जेरैबो बिथिङाव वेल इकुइप जों मडेल डेभेलपमेन्ट जों खालामनो हायो, जों बेनि थाखाय इउपिपिएल दैदेननाय सरकारा जेब्लाबो बिथांखि सुजुदों आरो बेनि थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा रुरेल लेभेलनिफ्रायनो जा, ब्लकनिफ्राय जा, प्राइमारिनिफ्राय जा, सेन्ट्रेलनिफ्रायनो जा, जों गासै इउपिपिएल हान्जानि सोद्रोमाफोरा जेब्लाबो साग्रिद आरो फैगौ समाव जोंनि हान्जाया जाहाथे सुबुंफोरनि मोजां खामानि मावनाय, सुबुंफोरनि अनसायनाय जों खामानि मावनो हानाय, जों बे थासारियाव जों फैनो हायो, आं बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबो। जों दिनैनि समाव बड'लेण्ड हालामखौ जौगासार खालामनायाव नों दानागार आं दानागार मोनसे निथिनि गेजेरजों, मोनसे मोन्थोरनि गेजेरजों। जोंनि सरकार आरो जोंनि UPPL हान्जाया खामानि मावनानै जों खामानि मावनो जों थांखि लादों। बेबायदियै जों दिनै बड'लेण्ड हालामनि गुबुन गुबुन जायगाफ्राव बेरायनाय जों दावबायनाय बायदियै जों दिनै सराइबिल समस्थियाव जों दावबायफैदों आरो रायजो राजाफोरजों लोगो हमलायदों, बिथांमोननि खौरां लादों। जों बड'लेण्ड हालामाव जाहाथे फैगौ समाव जौगानायनि जानाखि स्पिरिट, जोंनि BTC सरकारनि जानाखि मावबिथांखिफोर, जोंनि हान्जा लानाय हाबाफारिखौ जों जाहाथे मोनसेनि उनाव मोनसे जों मावफुंलांनो हायो गोजोन गोरबोनि गेजेरजों, आं बेखौनो दिनैनि समाव रायजो राजाफोरनिसिम फोरमायथियो। UPPL हान्जाया मोनसे हान्जा महरै जेखि थासारि फैया मानो, बिसायख'थिया होन, माबा सरकारि आसनियानो होन, गासैबो हाबाफारिफ्राव जों मैखोमै जों बाहागो लानो जोंहा साग्रिद। जायनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम जोंनि सिबिनाय, जोंनि अनसायनाय, जोंनि मोजां खामानिफोरखौ जों जाहाथे फोरमायनो हायो, फोरमायनो हानाय बायदि जोंहा राहा बायदि जों दिनैनि समाव जोंनि UPPL हान्जाया, आं दहाय सिगां बुंनाय बायदि, मोन 30निबो बारा सरकारि फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ जोङो फोसावदों आरो बिनि मावफुंनाय हाबाफारिफ्रा दिनैनि समाव जाफुंसारगासिनो दङ। बिदिन्थि महरै थांनाय 2022 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय सिक्स सिडुल प्रिमियार लिग फुटबलनि ISPL जा खेला बल खेला जालांबाय, बेवहाय सा सानजा भारतनि, दुलाराय भारतनि मोनजि काउन्सिलफ्रा, सिक्स सिडुल काउन्सिलफ्रा बाहागो लादों। बियो मोनसे जोंनि थाखाय जाफुंसारनाय हाबाफारि। बेनि उनाव नलेज फेस्टिभेल जों खुंखांबाय 2022 मायथाइयाव। बे नलेज फेस्टिभेलाव मुलुगनि गुबुन गुबुन हादोरनिफ्राय लेखा गोरों सुबुंफोर, सानसुमै सुबुंफोर, गोबां बिथिङाव रोंगौसार गोनां सुबुंफोरा फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसाराव मदद होयो। बिथांमोननिसिम जों साबायखर बावो। मानोना मोनसे हालामखौ दावगानाय बिथिङाव लाबोनोब्ला गुन गोनां थासारि, सोलोंथाइ बिथिङाव थासारि आरो गावजों गावनि गेजेराव अनज्लायनाय थासारिया खोब दरखार। बे असिलायै जोंनि UPPL हान्जा आरो BTC सरकार जेब्ला खामानि मावदों, बेफोरखौ नोजोर होनानैनो जोङो दिनैनि समाव जोङो रायजो राजाफोरनिसिम जोंनि सरकारा मावनाय, जोंनि हान्जाया मावनाय खामानिफोरखौ जों फोरमायगासिनो दङ। बेनि गेजेरजों जोंनि सरकारा मावनाय आरो हान्जाया मावनायनि जानाखि बिदिन्थिफोर, बेफोरखौ दिनैनि समाव रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों आजावदों आरो जोंखौ गोजोनै बरायनायखौ जों दिनैनि समाव जों गोबां नुनो मोन्दों। जोंनि हान्जानि मावनाय आरो जोंनि सरकारनि मावनायखौ नुनानै गुबुन गुबुन हान्जानि सुबुंफ्रा दिनैनि समाव सानसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जाय ओनसोलफोराव दिनै लैहोर लैहोर, दोबै दोबै, हाजार हाजार गुबुन हारि, गुबुन हान्जानि सुबुंफ्रा, गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा जोंखौ बजबनानै, जोंखौ बरायनानै बिथांमोना जोंनि हान्जायाव हाबफैदों। दिनैनि समाव बियो जोंनि थाखाय मोनसे थुलुंगाखां बाथ्रा। बेबायदि थासारिया फैगौ समाव बिनिख्रुइ बांसिन मैखोमै फैबाय थागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। आरो रायजो राजाफोरखौ सिबिनायानो जोंनि UPPL हान्जानि आरो BTC सरकारनि मोनसे मावनां गुबै हाबाफारि होननानै आं।